गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। बिटिआरआव सानसेयावनो 10 लाख बिफां फुलि गायगोन। सानसेयावनो 10 लाख बिफां फुलि गायनानै गिनेस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड खालामगोन। थावनि धनस्री मेन मेड फरेस्टआव खौरां लाहैनायजों लोगोसे नायगिदिंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'। बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों, फैगौ 14 सेप्तेम्बराव आसामनि अमृत शिक्षा आन्दलनजों लोब्बा लाखिनानै बे बिफां फुलिखौ गायनाय जागोन होननानै बुंदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'। आरो बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौबो नुजाथिफैगोन होननानै बिथाङा खौरांनि गेजेरजों बुंथिनानै होदों। उन्दै बैसोआव हाबा जानायफोरखौ हमनाया खना खनला सोलिबोगासिनो दं। थिग बेबादिनो रायजोआव 3,000निबो बांसिन आयेन बेरेखा फिसायफोरखौ हमसिगोन। फिन आयेन बेरेखा फिसायनि मुं फारिलाइखौ लानानै हमनो थियारि आसाम पुलिसआ। बे मुं फारिलाइयाव 3,000निबो बांसिन आयेन बेरेखा फिसायनि मुं दं। 10 साननि गेजेरावनो हाजार हाजार आयेन बेरेखा फिसायफोरखौ हमसिगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। जोबथा खेबनि थाखाय होबाय गोख्रों सांग्रांथि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। सुबुं समाजाव लाजि मोनखांहोनाय आरो खास्रि बिस्रि मोनहोनाय बिटिआरआव बे गथ'सा फाननाय जाथाया सोमजिदों। बिटिआरनि चिरां जिल्ला भारत-भुटान सिमना साखाथि रुनिखाथायाव जादों। बे जाथाया चिरांनि रुनिखाथा थानानि सिङाव थानाय सेलेखागुरि गामिनि हगम नार्जारि आरो बिजुलिखा नार्जारिया 6 दाननि गेजेरावनो सानै उन्दै गथ'सा फाननाय जाथाया सोराङाव फैदों। सानै उन्दै गथ' थासेयावबो गोरबोआव दंमोन। बिजुलिखा नार्जारिनि देहायाव रांखान्थिनि आंखालाव बेरामि फिसालाखौ फाहामथाय होनो हायैयाव 2022 मायथाइनि नबेम्बर दानाव 1 बोसोर खावसे बोसोरनि हौवासा गथ'खौ 40,000 रांनि अबिनाश नार्जारिनो फानहरदोंमोन आरो बेनि अनगायैबो सोलिफु बोसोरनि जुलाइ दानाव नैथि फिसालाखौ जोनोम जानायनि 7 साननि उनावनो सनितपुर जिल्लानि दिखियाजुलिनि निरन स्वर्गियारिनि आखायाव 60,000 राङाव फानहरदोंमोन। जाथायखौ स्रोद सुलुंनि गेजेरजों रुनिखाथा थानानि अ.सि. बिप्लब घषनि गेजेरजों सं दाननायाव सोराङाव फैयो। मिथिनो मोननाय बादिब्ला गावनि फिसाखौ गुबुननि आखायाव फानहरनायनि थाखाय हगम नार्जारि आरो उन्दै गथ'सा बायग्रा अबिनाश नार्जारि आरो निरन स्वर्गियारिखौ एरेस्ट खालामबाय पुलिसआ। थांनाय 9 सेप्तेम्बराव बिपिएफफोरनि सांग्रांथि मेलाव कुन्जु मुंनि सासे आइजोआ इउपिपिएल सरकारनि सायाव सोंखारिदों। बेनि सायाव फिनजाथाय होदों इउपिपिएलनि सासे आइजोआ इउपिपिएल सरकारखौ सरकार नङा होननायनि सायाव खेंफोरथि होदों इउपिपिएल आइजो गांखंनि सासे सोद्रोमाया। बिथाङा बुंदों, माबोरैहाय इउपिपिएलनि सरकारा सरकार नङा? बिथाङा प्रमद बर'नि सरकारावनो दङ आरो थागासिनोबो दङ। इउपिपिएल सरकारखौनो सेनो थाखाय बखिलायगासिनो आरो गोब्रामलायगासिनो। माब्रै इउपिपिएल सरकारा सरकार नङा? प्रमद बर' सरकारा सरकार नङा माबोरै बुंनो हाखो? आरो कुन्जु बिथाङा बुंबावदों, बै समाव डिभाइड आसाम 50-50 बुंदोंमोन, नाथाय दायो फैसानिसो 50-50 जाबाय। नाथाय फैसानि 50-50 जाबाय होननानै बुंनानै जुदि देखायनो हायाब्ला माबा मोनसे बेबस्था लानाय जागोन होनना गोख्रों रावजों बुंदों। आरो प्रमद बर'नि सरकारा सोलोंथायाव जौगानाय आरो खेला दुलाफोरावबो गोबां जौगानायनि खामानि मावगासिनो, बेखौ कुन्जु बिथाङा नुवाखै नामा होननानै गोख्रों रावजों बुंदों। बिथांनि बादिब्ला सरकारा सोरनोबा साथा गंसे होनाय, मुसारि गांसे होनाय, खदाल माबा माबि होनाय बेफोरमोन नामा नोंनि सरकारा? बेफोरबादि होनायानो नोंनि सरकारमोन नामा होननानै गोख्रों रावजों सोंखारियो। बेफोरखौ जोंनो दायो नाङा होनना बुङो।
जोंनो नांगौ सोलोंथाइ लाग्राफ्रा, जोंनि फिसाफ्रा, उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनहा जौगाखांनांगौ, मोजां मानसि जानांगौ, जोंनि हारिया जौगाखांनांगौ आरो गामि लामा फारफ्रोमबो बिथिङाव जौगानांगौ बेखौसो जों लुबैयो होननानै बुंदों। 37 बोसोर बैसोनि राजत नार्जारिया थांनाय आगस्त दाननि 28 खालारनिफ्राय गोमानानै दं। चिरां जिल्ला रुनिखाता थानानि सिङाव थानाय ममिरामबारि गामिनि थागिबि राजत नार्जारिखौ न'खरनि सुबुंफ्रा नागिरनानै हालाय हाफाय जानानै दं। गोबां नागिरसेयावबो जेबो खौरां मोनैलाय मैया खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ बहाबाफोर नुसनोब्ला न'खरसिम मिथिहोहरनो एबा खोन्थाहरनो खावलायदों। राजत नार्जारिनि न'खरनि सोद्रोमा आरो असे फंबाय दैमालु नार्जारिया नोंथाङा बहाबाफोर नुसनबायदोंब्ला 8133815836 जानबुं नाम्बाराव खोन्थाहरनो हागोन। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।